Yo yo. Oंखाम ओंख्रि संसै लोगोफोर जि सान्दुं गोसा कापखौ सुथ'ला दानो दा एसे सान्दुं रुइबा सुनोसै आं खांख्रिखला हानोसै आं बेखौ भाजि खालामसैहाय आलु होनो होआ दरसे होनोसै आलु होनबानो थोगोन मुदुफुल संलांखादोंबा अ मुदुफुल बिबारखौ संलांदों नायो ए मुदुफुल बिबार संलांदों इयो एसे गोथाव बेयावनो हानानै संसै हा फांखा होलायना होनोसै आंनो भाजि जानोसै गिदिर गिदिर स्टेबल आर्निं जेरैनिफ्रायबो फैयो जुदि बियो 1x बेट बा नोंनि पकेटावहाय yes बियो रिलेबल सार्भिस जाय नोंनि इनकामखौहाय इनक्रिज खालामो से 1x बेटआ गावनि एप्लिकेशननि थाखाय मानि गेम क्रैश गेम आरो वाइटलाइन बेट लागायनायनि थाखाय जोबोद फेमास आरो लोगोसे 1x बेटआवहाय नोङो प्रेडिक्शन खालामनो हागोन रिजाल्टखौहाय आरो दा साननैसो एशियन काप्स नायनो थांगासिनो बियो नोंनि थाखाय जोबोद मोजां चान्स आरो देरहानायनि थाखाय बेनि अनगायैबो नों बे एप्लिकेशनाव गोसो बायदियै 1x बेट गेम मोनगोन जेराव नोङो गोसो बायदि फैसा खामायनो हागोन आरो जेरै क्राश लाकी वर्ल्ड आरो नार्जारी एक्सेट्रा गोबां गेम दं आरो खालि आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखायल' आंनि प्रम' कड इउज खालामोबा नोंथांमोना 26,000 बोनास मोननो हागोन आरो फार्स्ट डिप'जिटआवहाय नोंथांमोनखौ आङो लिंकखौ जुदि फल' खालामनो गोसोबा आं कमेन्टआवहाय होनानै दोनखाबाय थांनानै नोंथांमोना फल' खालामनो हागोन आरो स' फैदो बिदिब्ला लोगोफोर जों भिडिअखौहाय स्टार्ट खालामफिननोसै जि माने गान दामखावगासिनो दङ बिस्रा मा होनदों भाजि खालामनोसै जाबाय आं हाखांबाय खांख्रिखला आलु बेयावहाय फिल्टार बिराद आयरना बिसिनिथिं दैया ओंखायनो एसे फिल्टार दैजोंसो सुनांगौ जायो फ्राय खालामनोसै आं क्लिपजों क्लाबबाय नोंनि गहेना बेथ' बानलु सावना होदे आंनो जागोन बे कापखौ इथिं दोनथ'नोसै दाहाय सुनोसै दुंखोना दुंबायहाय हरलाय संबाय आं दाबायदियाव नोंखौनि मबाइला गेस फिसा होनानै संसै नङाबा मोननाय नङा जि बुरजा थाव होफ्लाङो आं दामानि भाजियाव मिथिबाय मिथु बै आं गारियावहाय आंनि खांग्राय खिलिबा थादों नामा नागिरनो फैलाय खांग्राय खिलिब नागिरबा मोनाखै आङो आरो गारि साबि खालामबाय गरमा थागोनहाय फिजां मोनखायो गरमानो बबेयाव थाखोथाय आंनि बे खांग्राय खिलिबा माथो आङो सुदावसो बावबोखो ना माखो बावबोनाय बायदिथ' मोनथाराखैमोनब्रा आं दैमा गैयाथ' मिथु खांग्राय खिलिबा गैया माथो थाबोथारदों खोमाहाय दालाय नांला दे लक खालामहरदो नों रुम सिङाव थाङोबा लबार लाबोफालाय आंनो खानाय खाग्रा मिथिबाय ओइ मोनखो नों बेखौ गारिनिफ्राय मोनबाय आंनि ना नोंनि बियो आंनावबो दंमोनब्रा इदि गरम
कारेन्टआबो दामानि सानाव जि थाङोना मा मोनबाय मायो आंनिसोमोन ना बियो आयौ मा दं एलाय बे गस्लाखौ नागिरबाय थादों आङो एलाय घरियाबो मोनसे दङ दे सुनांगोन दिनै थां यो ससमा माबा गारिया माबा नागिरनानै ससमा मोनदों जिखौ बेखौनो गानबाय थादोंमोन आं ओमफ्राय थांनो नोङो मा ना लायनो थांदोंमोन नोंलाय मा लाबोखो होमबा ना फिसा आरो ना गिदिर लायनो थांदोंमोन माथो लाबोखो माबा गानजा सक माने अबेयाव बेयाव सक मोनसे मोनो गोलोमफ्रुजोबना फैबाय मानसियानो सिनि नैबे मा आमारफुलि फुदुंनायनि मिस्ट्रिफोरनि ओंख्रि संगासिनो दं जोंबो गरमानो माथो थैहां मोनो माबासो फ्राइडे दिनै मिरामिस जायोना आङो खांख्रिंखला आलु भाजि माबानो आब'आ अमा बेदरा माबा मा होनो मैयानि अमा बेदरानो घटना जाबाय माला साफा खालामखो मैया इनि हाग्राफोरखौ बाथौनि नानि आं बेथ' इदरा आं हाना होनि लाबो गैला हाखांबाय इनि आसुगुरफोरा आंनिफ्राय साबसिन नै जि मोजां गोलाव गोलाव ओमफ्राय आंनिया नै थुमफ्रा थुमफ्रि इना मालाय लावसें बेफोरबो जि मोजां नै नोंनिया आंनिया ओमफ्राय माबायदि दख'ना गाननानै थाबाय थानो ओंखायनो नै इसोर अबस्था खाहिल ना मेथो सानैल' दं रावबो गैया दा स्कुल गनानै फैबासो सासेया एसे फैबासो दावराव उदपात जागोन दसजननि दावराव फैयो हारसिंनो जाबायहाय लोगोफोर आंना भाजिया ओंखाम जानोसै कारेन्ट फैथोंसै कारेन्ट गैया सिनायानोसै फांखा अफ खालामसै अके ओंखाम जानोसैहाय जोङो आयदै थोरसिखौनो लाबाखै माथो ओंखाम जानाय टिभिबो सालायदो एसे ससमाबो दंबावो माने गासिबो लाबोजोब्बाय थोरसिखौनो लाबाखै आरो लायफिनसै जोंना बेनो खांख्रिंखला आलु भाजि नैबेना बे मुदुफुल बिबारजों आलु ओमफ्राय बे हरनि खोमा जादो आं थोरसि लायनो दे बेखौ जायोबा दांनो नाङा र' आं बेखौ लागोन दे जादो टिभि कानेक्ट करो लोगोफोर दा जानोसै ओंखामखौ जोङो टाइमाबो जाबाय 12टासो ओमफ्राय नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव लोगो मोननोसै दिनैनि ब्लगा एसेनोसै लोगोफोर बाय बाय